फैदोंमोन गेमस्रि दैमारि आब'मोना फट' लाफैदोंमोन सोरां नार्जारि मोना फट' लाफैदोंमोन नै दाबो गुदु जाना दं आयु जेबो जाखाया बिथाङा एसे जोबाबो जोग्रायासो लिंलांगोन बे जाबाय थाबले सामब्राम थाबले जेबो जानो थाङा हेलौ लोगोफोर नै आं दा बरपेटा र'डआव थांगासिनो ट्रेन स्टेशनाव आदाखौ लायनो आदाया वेस्ट बेंगलनिफ्राय फैगासिनो 11थायाव मोनफैगोन होननानै बुंदोंमोन बियो आं दा बेखौनो लायनो थांगासिनो मोनफैबाय आङो बरपेटा ट्रेन स्टेशनाव सोरबाफोर बरपेटा र'डनि ट्रेन स्टेशनखौ नुफेराखैबाथाय बेनो नायना लादो फ्रन्ट भिउआ बेयो बरपेटा र'ड ट्रेन स्टेशननि दसे नेनांसिगोन आङो आदाखौ मोनफैथ'वाखै बियो 11थायाव मोनफैगोन होनदोंमोन दा 10:42 जाबाय बारा गोबाव नेनांला 20 बारबोबाय होनदों 15 मिनिटसो नेबावनांसिगोन आङो 15 मिनिटनि उनाव मोनफैनो हागौ लाना फैबाय आदाखौ दा आदाखौ न'आव दोननानै फ्रेश जानानै शुटिंआवबो थांनांगौ शुटिं लागोन जों दिनै हाय लोगोफोर नै जोङो फथा दैलामाव मोनफैलायबाय ओमफ्राय बरपेटा र'ड थांदोंमोन आङो बरपेटा र'डआव आदाखौ लायनो थांदोंमोन दा आदाखौ लाना फैनानै जोङो बेलासि टाइमाव ओरैनो दसे शुटिं खालामनो फैबाय शुटिंआ खावसे जाखाजोबनाय ओरैनो मोननैसो दंमोन बेखौ दिनै लानोसै दिनै लानानै फोजोबनोसै नै स्क्रिप्ट फरायनानै होगासिनो मिस्टार हेन्डसामा मानसिखौ खबर लाहैनांगौलै सोरां नार्जारिमोन अनेक बाब दाबो गुदुं जाना दं मानि थाखाय गुदुं होनदों बे जायगाया फैदोंमोन गेमस्रि दैमारि आब'मोना फट' लाफैदोंमोन सोरां नार्जारि मोना फट' लाफैदोंमोन नै दाबो गुदुं जाना दं आयु गुदुंसोनो एकदम बिजों थाबाय थादों बिजोंनो बिथिं थाबायदोंमोन ना बिजों थाबाय थादोंब्रा नै बिजोंनो थाबाय बिसोरनि सायाव गाबाय आं नै बेयावनो फट' लादोंमोन बेयावनो मिथियाखैमोन आङो दिनैसिम मिथिफेरबाय आङो अबे थु नायनि हाग्रायानो थैलायलांबाय गुदुंजोंनो आब' गेमस्रि दैमारियाव फट' लाफैदोंमोननो बेयावनो गानानै हाग्रायानो थैनानै दं दा जों शुटिं लानो फैनाय जायगाया जाहैबाय बेयाव बड' साइन आर्टिस्ट एस'सियेसननि गेट टुगेदार प्रग्रामा जानानै थांखांबाय बे जायगायावनो गोबां बर'नि आर्टिस्टफोरा फैनानै मिट खालामफैदोंमोन लोगो हमलायफैदोंमोन ओमफ्राय बेयावनो दा आब' गेमस्रियाबो फैनानै फट' लाफैदोंमोननो सोरां नार्जारियाबो लाफैदोंमोननो जोंहा गुगोल बाबा बिथाङा फोरमायना होखाबाय नोंथांमोननो बे जायगायावनो लादोंमोन नैबे दंफांफोरखौ साजायदोंमोन जोंनो साजायजोबदोंमोन बेफोर नै अन्थाइफोरा दाबो दं गुफुर नै अन्थाइफोरजों साजायदोंमोन स्टेजआ नै बिथिं जादोंमोन आरो इन्ट्रि गेटआ नै बिथिं जादोंमोन ओरै हाजोखै नै बेनोमोन बिफाङा बेयाव गोबां साजायनाय जादोंमोन फुल आलायना होनाय जादोंमोन समायना रमायना नुदोंमोन बे बिफांखौ गेट टुगेदार जानायाव आर्टिस्टफोरनि ना शुटिंआ जागासिगोन बिथाङा केमेराखौ जानबाय नै दा खोथाया जाहैबाय इयाव जिखिनिजों साब्रैल' फैखादों दा साब्रैनिबो माबा दं मा होनो बेखौ केरेक्टार दं साब्रैनिबो दा केमेराखौ सोर हमगोन बेसो जाबाय प्रब्लेमा साब्रैबो जों ओंखारगोन दा केमेरानि सिगाङाव दा केमेरा हमनो थाखाय जोंहा मानसिनि गोनांथि जादों रावबो गैया जों साब्रैल' फैखादोंमोन ज'नो हाजोजों जोबोर समायना नुहुरदों माथो जायगाखौ
माबा जाबाय बिसोरो साथामा एक्टर जासिगोन एबार आङो दा बबे मोनसेखौ मावख'नो दा ब्लगबो लानांगौ नै आरो इखौबो लानांगौ आरो स्क्रिप्टबो फरायना होनांगौ बाब वान मेन आर्मिसो जाबाय माथो आंलाय दावानसो जाबाय आङो दावान वान मेन आर्मि माबा जादों जाबोर नै मा गोथाव मोनजायो आं मानो जाबोर जादों नोंथाङा एरकम जोंना बे जिरायनायावनो ससे थांगबायमोन शुटिंआ बे समावनो नै बिथां सानै मोनफैबाय लैथोमा गुमै आरो नै लैथोमा गुमै आरो ओइ केन्देला बिथांमोना सफैबाय दा बिथांमोना केमेराखौ हमगासिनो दा जोङो जागायफिनलायनोसै बिदिब्ला नै सेलायलायगासिनो फ्रेमनि गन्डगल फ्रेमनि केमेरामेन ना इसोरो प्रफेसनेल केमेरामेन ना माने सासेया बुंदों ओरैसो लानांगौ सासेया बुंदों ओरैसो लानांगौ फ्रेमनि दावराव जागासिनो सानैखौ लायनो मा एसे माबा नङालै दा लाइटिं एक्सट्रा दानगोन आं स्टेन्डार्ड लेंगुवेजाव होननाय सासे थांबावबाय आरो सासे थांबावबाय केमेरामेन सासे थांबावबाय ओमफ्राय क्ल'सआव डाइरेक्ट नायखाङा जिखिनि डायलग दङ सबखौबो लाखाजोबसै ना प्रफेसनेल केमेरामेन सफैबाय जोंना दासो जों जोबोद जिंगियाव दंमोन केमेरामेन गैयिनि थाखाय आंखालाव गोलैनानै दंमोन दा बिथांमोना सफैबाय जागायनोसै जाबाय रेडि दे लानोसै रेडि एक्सन एंगोलनि मार माथा नस्थ' दिनै एंगोल सोलायलायबाय साथाम सानै आरो एक्टिं खालामग्राफोराबो थांनानै एंगेलखौ नायहैयो फ्रेमखौ नायहैबावो जोंनिया दिनै नै फट'सो लालागासिनो जेबो जाखाया बिथाङा एसे जोबाबो जोग्रायासो मेंलांगोन बे जाबाय थाबले बुजान थाङा मेंबाय बिथाङा नों जोबावनो मालिसो आरो सोरबा जोबावो नामा सासे फैबावदो जोग्रा नुनायनि हाब्रा गोजौ नङा मावलुजों फाग्ला मावलुजों फाग्लासो सामब्रानि थाबलिया सामब्रानि बल मानि होनदों नोंना थाफ्लिया सामब्रानि खालामग्रा हा खालामजोबबाय सामब्रानि होनानै बिथांनियाव जेसे जोबाबो साया बिथांनि थाब्लिया सामब्रानिसोनो बिथांमोननि भिडिअखौ नायबायना गुगल बाबायाव मोनसे भिडिअ होदोंना मा नामोन सोरगोफुरियाव थाव खालामनाय बिथांमोननि भिडिअआव बिथाङा जोबोर जोजायो थाफ्लियाव थेवबो सायाव जोग्रायासो बसा जयै एकदमबारे मेंगुलांजोबो थेवबो बिनियाव सायानो जेबो लायबाय जोंनिया मोनसेल' फिसा सिकुवेन्समोन बाखिया जाखाजोबनानै दं ओरैनो बे आद्रा दंमोन लानो गोनां बेखौ लाफैबाय दिनै जोब्बाय दा जोङो पेक खालामसै पेकआप जाबाय जोंनिया टाटा शुटिं जोबनानै साफोर लोंलांसै दिनै फुङावनो बरपेटा रड थांना फैबाय बरपेटा रडनिफ्राय आदाखौ लाना फैदों ओमफ्राय दा बेलासि टाइमाव जोङो शुटिंआ एसेल'मोन नालाय मैयानो बुंखादोंमोन लोगोफोरा आदाखौ लाना फैनानै बरपेटानिफ्राय दा बेलासि टाइमाव जोङो शुटिंखौ दसे लाफैबाय दा जोंना शुटिंआबो जोब्बाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर टाटा बाय बाय